जों मानो सापर्ट खालामनो? Why should we? मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ? खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव आंनि फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो बुंनो सानदों दे, जोङो इन्ट्र'आवहाय नुखाबाय आरो थाम्बनेलावबो जोङो नुखाबाय सोरनि थाखाय आं भिडिअखौहाय लाबोनो सानदों। थेवबो जोङो गिबियावनो बिथांनि बुंनाय रावखौनो खोनासंनानै लाग्रोनोसै। बिथाङा मा फोरमायदो एसे खोनासंलायनानै लाब्लानो जाबाय। खुलुमबाय बयखौबो। दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय, आं दासान्दि माने पर्टेल निउसाव नुगासिनो, बे जाहैबाय अंकुसिता बर'नि सोमोन्दै। जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकुसिता बर', जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय। दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकुसिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा, माबादि मोनदों, माबादि मादों होननानै सोंदों। जों मानो सापर्ट खालामनो? Why should we? मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ? बियो थांनानै जेनेबा थिगासे बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन, जों सापर्ट होदोंमोन। आरो बाबा हाबा जाहैबाय, जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौबो सोलायहैदो ना, टाइटेलखौ सोलायहैदो। जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा, ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा, सारनेमखौ, जोंनि बर'नि सारनेमखौ? हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों, सारनेमा सोलायदो, बिनि संसार जादो। जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ? जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकुसिता बर'नो? आरो बे पर्टेल निउसाव मा बुंबाय थादों, मा सापर्ट होगोन ना होआ, सापर्ट होगोन ना होआ? Why should we and why should I? मानो सापर्ट होनो जोङो? जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों, खिन्थु एसटिनि गासिबो मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ। जेसेबां हाबा जादों एसटिनि मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ। आरे बाबा, अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं। आरे नार्जारि, बसुमतारि, ब्रह्म, मुसाहारि मेल्ला माथो टाइटेल लाफैजोबो। नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जायोबा मा बर' नार्जारि बसुमतारि थाजोबो बेलाय? ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा? जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया, नेभार। आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दा हो बिदिखौ, मालाबाबो सापर्ट दा हो बिदिखौ। हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबाय जुदि, नोंसोर सारनेम सोलायदो, बास बिन्दास माबा जादों, बिनसा संसार जादों नोंसोरो आरामसे, जोब्बाय खोथायानो। जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों। एफा मोजां जों सापर्ट होबाय, जों बयबो शेयार खालामदों, नै ओरैबायदि ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां, नै उमुगा ओरैबायदि ओरैबायदि डान्स कम्पिटिसनाव देरहाबोदों, नै ओरैबायदि हेन टेन, जों बहुत सापर्ट होबोदों। दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा? थिग आसे, हाबा जाहैबाय, जों जेबो बुंला दे, हाबा जाहैबाय जोब्बाय। खिन्थु सारनेमा सोलायनानै थाहै, जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान। नों गेम गेलेदों गेलेहै, जों जेबो साना, खिन्थु सारनेमा सोलायनानै था। एसटिनि मोन्थायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा, बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था, मोजां संसार जाहै। एसटिनि मोनसे मोन्थाय मोननो दासान। दा पाब्लिकआ कमेन्टआव हर, मा सानो नोंसोरो? थेंक इउ स' माच। अफकर्स नंगौ रायजोफोर, आंबो बिथांनि सापर्ट दङ। जोङो बिनोहाय मानो भट होबावनो आरो बिखौहाय मानो जों सापर्ट खालामबावनो? नोंसोरबो साननानै नाय, जेरावहाय बियो गावनि हारिखौहाय मुगैनानै जोगारनानै थांखाबाय, गुबुन हारिजोंहाय बियो जुलि जाहैखाबाय। बर' हारिखौहाय मोजां मोनैनि थाखायनो बियो गुबुन हारिखौहाय जुलि खालामदों। दा बियो गावनि टाइटेलखौबो, सारनेमखौबो बियो गावनि बिसायनि टाइटेलखौ लानांसिगौ। मानोथो दासिमबो बिलाय अंकुसिता बर'खौहाय लाबाय थादों? जोङो बिनोहाय सापर्ट खालामनो नांला। बेखौ सापर्ट खालामनायनि थाखाय जोंनि बर' हारिहा मा मोन्थाय दंबावो? जेराव बियो गुबुनजोंहाय जुलि जाखाबाय,
जोंनि बर' हारिनि थाखाय बेखौ सापर्ट खालामनानै जेबो मुलाम्फा गैला। दा बिनिखायनो आंबो सानो जायफ्रा स्पर्ट्सआव देरहानानै माबा मोनसे खेला दुलायावहाय डान्स बायदिसिनाफ्राव देरहानानैहाय फैनायनि उनावहाय जुदि गावनि बर' हारिखौनो जोगारोब्ला मुगैयोब्ला अब्ला बैसोर बायदि सुबुंखौ जों मानो सापर्ट खालामनो? दिनै आंकुसिता बर'खौहाय जोङो साफ्रोमबो सिनायो, सारा मुलुगावनो सिनायो। नाथाय बियो गावनि बर' हारिखौहाय मुगैनानै बर' हारिखौहाय मोजां मोनैखाय गुबुन हारिजों जुलि जाबाय। आरोबाव बेखौहाय जोङो नुनो मोनदों जोंनि बर' हारिफोरनावहाय बियो सापर्ट बिनायखौहाय। जों मानो सापर्ट खालामनो? गावनि बिसायनि बंस'फोरनावहाय सापर्ट बिदो। जोंनि बर' हारिनावलाय मानोथो सापर्ट बिबावखो? बर'खौनो सैखायाब्ला, बर'जोंहाय जुलि जानो गोसोआनो गैखायामोनब्ला बियो, अब्ला बियो दिनैहाय बर' हारिनियावहाय मानो भट बिदों? आं बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर, बर' हारिनि जेसेबांनाखि निउस चेनेलफोर दङ, ससियेल मिडिया इउटुबार्सफोर दङ, साफ्रोमबो आंकुसिता बर' बायदि बिसोरबायदि मानसिनि थाखाय भिडिअ लाबोयैयानो मोजां। बिसोरखौहाय जोङो जेबो खबर लायैयानो मोजां। जेराव बिसोरो जातिखौनो मोजां मोना, गुबुन जातिखौसो मोजां मोनो, अब्ला जों बिसोरबायदिखौ मानो खबर लानो? जिखि जालाङा जालांथों, बेयावहाय दायथ' लानांगौनि जोंनि बर' हारिनि थाखाय नंलिया। बियो थांखाबाय, गुबुन हारिजों जुलि जाहैखाबाय, दा बिनि बंस'आसो बेखौ दायथ' लानांगौ आरो सापर्टआबो बैसोरसो खालामनांगौ। जोंनि बर' हारिया बेखौ सापर्ट खालामनानै जेबो मोनदेरनाय गैला। आरो बेखौहाय देरहाहोयोब्लाबो जों बर' हारिया जेबो नामबो जानाय नङा, रावजोंबो मिथिजानायबो नङा। बिनि फिसायनि बंस'फ्रासो बेखौहाय सिनायगोन आरो बिनि फिसायनि बंस'नि होननानैसो गुबुन हारिफ्राबो सिनायनो हागोन। बेखौ बर' होननानै रावबो सिनायनाय नङा। जाय हिन्जावा, जाय आइजोआ बा जाय सिख्लाया गुबुन हारिखौ जुलि जाबाय, बैयो बे बिसायनिनो सारनेमखौ लानांगौ। फिउचारावबो बेहा बे बिसायनिनो सारनेम थाखागोन, बिनि गथ' गथायाबो बिसायनिनो टाइटेला थाखागोन। बेनिखायनो गावनि बिसायनि टाइटेलखौसो लानांगौ। हिन्जावनि टाइटेला माब्लाबाबो थाया, हौवानि टाइटेलासो थायो। बेनिखायनो बिसायनि टाइटेलखौ लानानै थानायानो मोजां आंकुसिता बर'। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा जे बेबायदि ससियेल मिडियायाव फोसावनानै होदों, बेखौहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिसोरबायदि मानसिखौहाय जों माब्लाबाबो सापर्ट दा खालाम। सापर्ट होनांगौ होननानैबो दा सान। हारिखौ जोगारग्रा, हारिखौ मुगैग्रा मानसिफोरखौहाय जों सापर्ट खालामनानै जेबो लाब गैया। आरो जोंनि बर' हारिनि थाखाय बिसोरखौ सापर्ट खालामोब्ला माबा उन्नति जागोन, बेखौहाय नोंसोरो माब्लाबाबो दा सान। मानोना बियो गुबुन हारिजों जुलि जाबाय, बेनिखायनो बियो बर' नंला, बियो हारसासोखासै। बेनिखायनो जों बेखौ मानो सापर्ट खालामनो? स' रायजोफोर, नोंथांमोनासो मा सानो? आंनि मथेब्ला बेखौ माब्लाबाबो सापर्ट खालामनो नाङा। बेल' नङा, आरो बेबायदि जायफ्रा खामानिखौ मावदों बिसोरखौबो सापर्ट दा खालाम। गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। भिडिअआ बेसेखिनियानोमोन।